हाब बुस्थु मोनसोगारदों नै बयबो मोनसोदों जायफ्रा गैयि न'खरफोर बायनो थाखाय रांनि आंखाल बेफोरखौ मोनसोदों नै हाग्रामा सरखारनि अननायाव माथो हरदों आयं गासै 8था बुस्थु दं 8था बुस्थु कन्टेनार बाल्टी प्रेसार कुकार डास्टबिन ओमफ्राय स्टिल बाल्थिं आमदेगा बेसे ने माबा बुङो आयं जायफोरनि नामा लिस्ट हरदों कास्ट सार्टिफिकेट ओमफ्राय आधार कार्डनि नाम्बार हरबाय बिसोर दा मोनलांगासिनो दं आरोखि माने लिस्ट हरखानायफ्रासो मोनगोन आरोखि ना लिस्ट हरखानायासो मोनगोन लिस्टनि मानसिफोरा मोननाय नङा दे बे प्रथमबार आरोखि दा प्रथमबार आमथेखा बिसिडिसियाव प्रथमबार आमथेखा बिसिडिसिनिफ्राय बेखौ हरजेननाय जाबाय गोदान सरखारनि उनाव गोदान सरखारनि माल प्रथमबारनि थाखाय आमथेखा बिसिडिसियाव माल पत्र फैबाय बेखौ राननानै हरगासिनो दं जायफ्रा नाम लिस्ट दं बेहाय बिसोरसो मोनगोन आरो लाइन जानानै दं नै माखासे मानि थांबाय आं दासो सफैदों नै बेखौ हानदों आरो हरदों गासिबो माल नै लिस्ट वाइज हरगासिनो ने हाग्रामा सरखारनि लिस्ट वाइज सोद्रा बेयाव जेबो हाबसन हब्र गैया औ दे जायफोरनि नामा लिस्टआव दं बे मोनगोन 7था ना 8था 7था दे औ थगाय थसि गैया गोजोननाय मोनदों दा बे बुस्थुफोरखौ मोननानै हा मोनदों नाद्रु नांलायखाबायसो माथो Seven.